खुलुमबाय आंनि मुङा आसमा बरगयारी आरो आं एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव इलेक्शनावहाय आं दारायदोंमोन आरो आं आंनि गासै लोगोफोरनि सापर्ट आरो भटजों आं देरहादों। एगेन्स्टआव सोर दंमोन? आंनि एगेन्स्टआव आंनिनो क्लासनि सासे इथिका बसुमतारिया आंजों दारायफादोंमोन आरो आसे कन्टेस्ट। सापर्टआवहाय जोंनि आबसु आरो जोंनि लोगोफोरनि भटजों आं देरहादों। खस्थ'आथ' जों एभ्रि क्लासावहाय जों केम्पिं खालामदोंमोन आरो न' लोगोफोरनि रुमाव थांनानैहाय जों केम्पिं खालामहैदोंमोन आरो गामिफ्रावबो जों थांदोंमोन लोगोनि रुमावहाय। माबायदि मावलांगोन दा बेंटल फरायसालिमानि डेभेलपनि थाखाय जों गासै टिम जानानै इउनियन बडि हिसाबै जों मोजाङै मावलांगोन। नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा निकुन्जय नार्जारी। आङो BA 5th सेमिस्टार इडुकेसन डिपार्टमेन्टआव फरायो। नोंथाङा मा बिबानाव देरहानो हादों दा? आं जोंनि बे बेंटल कलेजनि स्टुडेन्ट इलेक्सनाव आं प्रेसिडेन्ट पस्टआव दारायदोंमोन। दा आङो देरहासार जानो हाबाय। नोंथांनि एगेन्स्टआव सोर? आंनि एगेन्स्टआव जोंनिनो डिपार्टमेन्टनि सासे जायख्लं बसुमतारी ब्रादारा आंजों बादायलायनायाव गेलेफादोंमोन। नाथाय बियो दिनैहाय माखासे सापर्टार खमनि थाखाय एसे थालांबाय आरो आं बांसिन सापर्ट मोननायनि थाखाय आं देरहासार जानो हाबाय आरो। माबायदि मोनदों? स' आं दायो देरहासार जानायनि थाखाय आं गावखौनो गाव एसे गोसोखौ मोजां मोनो आरो रंजानाय मोनदों गोसोआव। सोरनि सापर्टआव नोंथाङा दिनै देरहानो हादोंमोन? जोङो इउनियन आबसु जोंहा कलेजाव दङ। बिथांमोना जोंखौ हेल्प खालामदों। जों बिनि ओंखारनायाव जों देरहाबाय दिनै। दा माबायदि मावलांनो सानदों दा बेंटल फरायसालिमायाव? जोङो फार्स्टआव जोङो बुङोब्ला जोङो इलेक्सनाव जोङो स्टुडेन्टनि थाखायसो ओंखारदों। बिनि थाखाय जोङो दायो बेसेबांनाखि स्टुडेन्टफोरनि प्रब्लेम एबा कलेजाव बेसेबांनाखि डेभेलप दं बेखौ आङो मोजाङै मावलांगोन आरो। माबायदि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ नोंथाङा मोननो हागोन? जोङो गोबांथार खस्थ' खालामदोंमोन। सानफोरावबो क्लासफोराव केम्पिं खालामदों आरो लोगोसे मोनानि समावबो जोङो रुम थांनानै जोंनि लोगोफोरखौ केम्पिं खालामनानै जोङो खावलायहैदों जे जोङो भट होनानै जोंखौ देरहासारनायखौ। बेबायदि जोङो नाजानानै दिनैनि समावहाय जोङो देरहासार जानायखौ जों मोननो हादों। नोंथांमोननि एगेन्स्टआव दंमोन बिथांमोना जेनबाय, दा बिथांमोनखौ मा खावलायगोन दा नोंथांमोनजों ज'यै मिलायनानै मावलांनायनि थाखाय? जोङो कलेज होनोब्ला जोंहा बयहाबो जोङो मावखानांगौखा। नाथाय जोङो बे दसे इलेक्सननि थाखाय जोङो आलादा जोङो लोगोब्लाबो जोङो इलेक्सन गेलेदों। नाथाय बिसोरो जेनदोंब्लाबो जों बिसोरखौबो नेवसिनो साना। मानो होनोब्ला बिसोरबो जोंनिनो लोगो। बेखायनो बिसोरखौबो जोङो जोंनि लोगोआव लाफानानै जोङो मोनफ्रोमबो खामानिफ्राव जों ज'यै मावलांगोन। नोंथांमोननि टिमाव नोंथांमोना साबैसे देरहानो हादों? फार्स्टआव जोङो बुङोब्ला जोंहा नमिनेसन होनायाव जोंहा 2 रेजिस्ट जादों। बेनि अनगायै जोंहा 9 जन केन्डिडेट्सफोर दङमोन। नाथाय जों गासै 9 जन केन्डिडेट्सफ्राबो देरहानो हादों आरो। खुलुमबाय। गिबियावनो आंनि मुङा नोजोर बसुमतारी। आङो पलिटिकेल BA 3rd सेमनिफ्राय आरो आङो जोंनि बेंटल कलेजनि स्टुडेन्ट इउनियन इलेक्सनाव आङो लिटारेरि सेक्रेटारि पस्टआव दारायदोंमोन आरो आङो बे दारायनाय इलेक्सनाव आङो देरहासार जानो हाबाय। बेनिखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि सापर्टारफोरखौ आङो बेबायदिनो साबायखर जासिहरबाय। बिथांमोना आंखौ बेबायदिनो गावसिनि बेसेन गोसा भटखौ होनानै आंखौ देरहासार खालामबाय आरो बेजों लोगोसे जोंनि इउनिट आबसुखौबो आङो रोजा साबायखर होदों आरो बेजों लोगोसे आंनि माखासे सारमोनखौ आङो साबायखर होदों आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे टिम मेम्बार्सफोरखौ आङो साबायखर होदों। मानोना बिथांमोना जोंनि टिमनि जानानै गोबांथार बिदिनो खामानि मावदों। जोङो माखासे हरफोराव जोङो केम्पिं खालामदों, सानफोरावबो केम्पिं खालामदों आरो माखासे प्लानिंफोरखौ लानानै जोङो खामानि मावबोदों। दा आङो बिथांमोनखौ रोजा साबायखर होदों। बेखिनि आंनि बुंनांगौआ। थेंक इउ।